सांग्रांशालाव हाबुकुमति हांकर बदलनि तांक्राग्रक bai koklam khlaina thangkha hasteni BJP बदलनि आचुकफां राजीव भट्टाचार्य आरो बदलनि तांक्राग्रकनो sakbai thang risha phanai rekha jotobaino koklamni bisintei kaham hamya kogrokno saimana saitokha राजीव भट्टाचार्य जे साफानो थोंग्रोंनि बदलनि अर बरकनि बदलनि सामं तांनायराव बेलाय इंखा बेलायनो खाजुकसा गाहाम हामिया जोंजाल रगनि जरावनो बदलनि सामं तांनायराव गोबांमानो केबें मुंरकनि बिसिंतैनो बदलनि बानानो तिसावै तनिवो हास्तेव जेफ्रो याक्सि बदल कामी आमसाइरगो बरक फानकराक फुनुगै हास्तेव याफाव सबै तनि मारक जरावो आफुरवनो बखाकराक खलाइनो बदलनि बाना तिसावै सामं याक्सि बदल मेजेना बागैनो हाबावा अंखरमानि BJP बदल आमति है जरा रगो साक थारै सामं खलाइके BJP बदलनि सामं तांनायराव बसकांनि जरावानो किसा हंखेनो ओंनाय विधानसभानि चौमारि अबनि बागैना हास्ते BJP बदलनि बारजा रिजाग्रकनो JP नान्दा रिजाग राजीव भट्टाचार्यनि अर बरकनि काइसानो नाहारमु हास्तेवा हायनाहाय BJP बदलनो कप्लाय एंनानि बागै हास्तेनि BJP बदलनि आचुकफां राजीव भट्टाचार्य बदलनि तांक्राग्रक साका अ जरावानो क्राक ओंगै बासानानि जरा बिनि काइसानो नाहारमु हास्तेनि जत BJP बदलनि तांक्राग्रक थानचाके बासावै बदलनि बागै सामं तांनानि हास्ते बदलनि आचुकफांनि बारजा नाहारमा यागुलनि सिमिनो हास्तेनि बदलनि जत तांक्राग्रक बाय साक बायथेनि मालायनानि बागै थांनायबो अबनि बागैना हास्तेनि गोबांमा बखास्ते तै हांकर बेरायबो बदलनि तांक्राग्रक बाय कगलाम खलायो अ सालनो बदलनि तांक्राग्रक बाय गोबांमानो कग्रकनो तैनो कगलाम खलायकेबो तैबो बरक बाय बदलनि थोंग्रोंनि कक थाइरंनो तैबो सराय सरायके सावैबो खोनारगा तांक्राग्रकनो अमरकनो अंखा आइगिनि स्लाय ताबुक तैबो गोबां फानदेवै सामं तांनानि सांग्रं सालनो अ सामं बोतां रकनो तैनो गुमति हांकरबो बदलनि तांक्राग्रक बाय कगलाम खलायके राजीव भट्टाचार्यनि बागै बदलनि तांक्राग्रक बेलायनो खासुकसातै नांकुकमानि बरक अ साला बदलनि कगलामनि लगिवो तांक्राग्रकनि साक बायथांनि गाहाम हामिया कग्रकनोबो सोंका राजीव भट्टाचार्य तांक्राग्रकनि बागैनो खरकसा बरक खासुकसानो तंनाय अ हास्तेवनो खरक बुसुक बदलनि आदं रकनो नुखा बदलनि तांक्राग्रकनि साक बायथांनि यागबाय रिसा कान्दुइ रोमानि फियाबा बुइ कान्या फानो राजीव भट्टाचार्य खलायो बिनि बदलनि जत तांक्राग्रकनो बेलायनो हामजगबो ब साका बायथांगबो बरक बाय जरा रवैनो तंनानि जाजगो मंत्री बखरं नरेंद्र मोदी फुनुकजाक लामाव हिमिबो हास्तेनि विधानसभा चौमारिगो बदलना हायनाहाय कप्लाय खलायनायनि बागै साक थारै चाइतुगै दङ राजीव भट्टाचार्य ब्यूरो रिपोर्ट कखरां।